Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ। आसाम गभर्नमेन्टनिफ्राय गोदान साख्रि सेबानिफ्राय ओंखारदों कन्ट्रेक्चुअल जब आरो लोगोसे फिक्स पे सेलारि बेयाव मोननो हागोन नोंथांमोननि ग्रेड 3 पोस्टआव दा बेखौनो डिटेल्सखौ लाबोदों आरो प्लास पॉइंटआ बेनो ADRE खौबो कन्टाक्ट खालामगोन सेबायानो स' बेखायनो सेबानिफ्राय नोंथांमोना आइडिया मोनो बे एग्जामाव एपियार जानो हागोन बा एप्लाइ खालामनो हागोन ग्रेड 3 पोस्टआव जेराव सेबानिफ्राय गोदान अफिसियेल नटिस होदों जों बेखौ नायगोन एन्ड ग्रेड 3 ग्रेड 4 नि ADRE दायो सोलिगासिनो दङ अनलाइनआ आरो लास्ट डेटआ 29 डिसेम्बर आरो बे एग्जामा फेब्रुवारि मासाव जानायनि चान्सआ दङ मानोना आपकामिंआव माखासे इलेक्शनबो जानो गोनां दङ जुदि बिनि सिगां जायाब्ला एसे लेटबो जागोन दा जायखिजाया फेब्रुवारि मार्चआव चान्सखौहाय लाथ'दों एक्सपेक्टेड देन बेनिफ्राय जोङो सेबानि वेबसाइटआव फैबाय दा बेयाव फैनाय लोगो लोगो फार्स्टआवनो दं अफिसियेल नटिफिकेसन आरो बे पस्टआ जाबाय JAA एबा जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट दङ नोंथांमोना बेयाव कन्ट्रेक्चुअल हिसाबै मावनो हागोन नाथाय बारायनायनि चान्सआ दङ दा बेखायनो जों अफिसियेल नटिसखौ डाउनलड खालामबाय दा जोङो डाउनलड खालामनाय लोगो लोगो बेबादि मोनगोन नाथाय भेकेन्सिया ओरैबादि खम बे जाबाय नाम्बार 4 दङ स' अनलि 7 भेकेन्सिस दङ आरो बे 11 मान्थ्स जागोन नोंथांमोना इनिशियेल हिसाबै नाथाय बेयो बारायखागोन नोंथांमोननि पारफरमेन्सनि सायाव होनखादों जेला स' नोंथांमोना बारायनायनि एबा रेगुलार जानायनि चान्सआबो दङ स' बेनिफ्राय नोंथांमोननि क्राइटेरिया होनोबा नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन बेनिफ्राय 55%आ थाथारनांगोन प्लास 10 आवबो थानांगोन HS आवबो 55 बेनिफ्राय डिग्रीयावबो अलमोस्ट गासैयावबो नोंथांमोना 55% थानांगोन होमबासो बे पोस्टआव एलिजिबल जागोन जुदि गैयाबा स' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा बेनिफ्राय प्लास पॉइन्टआ MCA BCA दङबा 10 बेनिफ्राय 5 मोनदों एक्सट्रा स' नोंथांमोना गैयाब्लाबो हागोन नाथाय पार्सेन्टआ नोंथांमोना 55 थाथारनांगोन 10 निफ्राय आप टु डिग्री पास लेभेलसिम एन्ड बेनिफ्राय जायफ्रानोखि कम्पिउटार सार्टिफिकेट दङ बाव आरोबाव नोंथांमोना एक्सट्रा पॉइन्ट्स मोनदों जेरै 1 इयार बा 1 एन्ड बेनिफ्राय मेक्सिमाम दङबा नाम्बार 5 मोनगोन स' बेनिफ्राय बैसो देन बैसोखौ होनोबा नोंथांमोननि बैसोआ 21 निफ्राय 43 इयार्ससिम बे पोस्टआव एलिजिबल जागोन बेनिफ्राय बेयाव सेलेक्ट जायोबा नोंथांमोननि बेथना जागोन 18,000 पर मान्थ मोनगोन फिक्स लिरदों 2025 सिम नाथाय मोनसे चान्स होदों इयारलि 6% नोंथांमोना बारायगोन सेलारि इंक्रिमेन्ट जागोन डेट मिन्स 11 मान्थ्स मावनो मोनगोनब्लाबो स' नोंथांमोना मावबाय थानो मोननायनि चान्सआ दं मानोना लाफिनबाय थाखायो आरो खाफालाव दङबा नोंथांमोना रेगुलारबो जाहैनो हागौ मानोना सेबानिफ्राय गोबां मेन पावार नांगौ जायो मानोना सेबायाव साख्रि ओंखाराखै गोबाव जाबाय स' बेनिफ्राय एग्जाम फिस दङ एग्जाम फिसआ नोंथांमोनाहाय 250 नोंथांमोना दाननांगोन बेनो जाबाय नोंथांमोनाहाय बेखौहाय क'पारेटिभ बेंकआवहाय गुवाहाटियाव थांनानै नोंथांमोना बेखौ पे खालामनांगोन सालानखौहाय दाननांगोन नोंथांमोना होमबासो एक्सेप्ट जागोन एन्ड हाउ टु एप्लाइ होनोबा वेबसाइटनि अफिसियेल नोंथांमोना मोनदों लिंकखौहाय एन्ड बेनिफ्राय लिंकआ एक्टिभ जागोन 14 नभेम्बरनिफ्राय आरो लास्ट डेटआ 8 डिसेम्बरसिम थागोन बेनिफ्राय आफ्टार नोंथांमोना जुदि अनलाइन खालामखांबाय अब्ला माखासे डेटाखौ नोंथांमोना साबमिट खालामनांगौनो आरो लोगोसे डाउनलड खालामनानै साबमिट खालामनांगोन बेनो जाबाय सेबायाव स' नोंथांमोना केन्डिडेट हेज टु साबमिट अल दा रिलेभेन्ट डकुमेन्ट्स एलং विथ दि डाउनलड एप्लिकेसन फर्म होननानै नोंथांमोना सेबानि अफिसाव हैनांगोन 15 डिसेम्बराव हैनांगौ होमबासो जागोन एन्ड बेनिफ्राय सलिस केन्डिडेट्सखौहाय नोंथांमोनखौ लिंहरगोन एग्जाम लानो बेनिफ्राय कम्पिउटार स्किल्स दङ बेनिफ्राय भाइभा टेस्ट दङ आरो बेयाव पास जाबानो नोंथांमोननि साख्रि स' बेनिफ्राय नोंथांमोना हमनो हाबाय ADREआवबो सेबाया एग्जाम कन्डाक्ट खालामगोन बेखायनो मक टेस्ट हिसाबै नोंथांमोना नैबे सेबानि अफिसियेल नटिफिकेसनखौहाय नुनाय लोगो लोगो बेयाव प्रेक्टिस खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना एग्जाम होनानै प्रेक्टिसखौ लानो हागोन आइडिया लानो हागोन नेक्स्ट ADREनि थाखाय माबायदि कुइसन दानथावना आरो लोगोसे माबायदि भाइभा लाथावना ग्रेड 3 ग्रेड 4 आवहाय स' बेखायनो नोंथांमोना एग्जामा जानो हागौ बेनो जाबाय लास्ट उइक जानुवारि नङाबा फेब्रुवारि लास्ट उइकआव मानोना मार्च एप्रिलाव इलेक्सन जानायनि चान्सआ दङ बेखायनो इलेक्सननि सिगां जागोन बायदि आरो जुदि जायाबा एसे लेटबो जागोन स' बेखायनो भाइभा टेस्टनि थाखाय एबा स्किल टेस्टनि थाखाय सेबानिफ्राय नोंथांमोना प्रेक्टिस लानो थाखाय बे जबखौहाय नोंथांमोनाहाय ट्राइ खालामनो हागोन